गासिखौबो आंनि अनगायै बावहरनाय थाबाय दिनै आंनि ब्लगा जागोन दा दिनै शुटिं दं मिउजिक भिडिअ स' दा जोङो शुटिंआव थांनो ओंखारबाय ग्रुप दङ गथ'फ्राबो गारियाव गाखोजोब्बाय आरो नै जोंहा डिरेक्टर दङ बिसोरो थांनोसै दा ओमफ्राय हिर'इना रेडि जागासिनो दङ लेजि सिखाङाखैनो स' नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि क्लिपखौ आं देखायलांसै जेसेबां हायो थेंक इउ जोंहा हिर'इना हेल' बोलो तो हाय हेल' बोलो हेल' आंनिया ग्रुप मोसाग्राफोरा बेनिफ्राय जुलि राजू सागर पपाई को बोलो कुछ पपाई को नहीं बोलो क्या बोलूं बता दो टोपी खोलो टोपी खोलने से तो एकदम है ही नहीं यहाँ पे टॉमी किधर वो खोले हमारे प्रोड्यूसर है तो वो अंदर हो गया थोड़ा कुछ बोलो আজি আমি নেপালী এটা গানৰ শ্বুটিঙত ওলাইছোঁ আৰু আমাৰ অলম্বাৰ বসুমতাৰী হিৰো গোৱাৰী আৰু আমাৰ নৱনীতা আছে এক্ট্ৰেছ আৰু চাওঁ কেনেকুৱা হয় থেংক ইউ ভাবি মই কি কম মই শুটিং চাব যাই আছো এতিয়া চলো দি বাস লাগলি বাস अपने होते ये लोकेशन अभी नहीं बा फर्स्ट लोकेशन मेरे ना ये ले ठीक है से लोकेशन दिखी बे बेयाव लागोन फर्स्ट माबाया ओमफ्राय नै मा होनदों बुङो प्रेक्टिस खालामग्रा बयबो माला माथा टेन दे हाबना दे खाथि फैलाय ओइ नाङा दे सिगां दं खिनोबो हायो नामा गैया माथो खिबाय ओमफ्राय थिखांना लांबाय थिखांबाथाय मा बुङो मांटिका दे साफानबो दे बेसे मानखाबा आङो दे जोब्बाय दा लानोसै जायाबाथाय रायबानो जाबाय रायजानोबो राजिखा मा खालागोन जायखिया देखायना होइसे बाजेट किमान थायो आंनि बिनानाव लाफादो शुटिं नायनो कुछ बोलो हजुर सबैको तिमीलाई मैले माया गर्छु हजुर सबै नेपाली दाजुभाइहरूलाई नमस्ते हजुर सबै नेपाली दाजुभाइहरूलाई माया गर्छु अच्छा बिजी दिजे हातत कत भालो बेमार भालो बिजी अब एक्सन काम सामते गर्छ दाउरा जिरे काम सै छैन बाजाराव देखायनालाय बाजारखौ ओमफ्राय आङो माने एक्ट्रेसखौ नुनानै खावना लाना खारो माने खावनानै बेगखौ सिखाव आङो सिखावसो बाजारावसो बाजाराव देखायनो बाजारखौ ओमफ्राय फुजाया थानायबा मोजां जागौमोन मिस खालामदों फुजाखौ बिराद ना मानसिया दिल्लीयावसो दङ बिसोरो बाजार खालामना लाबोनो हागौमोन चेलेन्जिं जागोन मानसिफोरखौ साइड खालाम सुट लानाया इजि नङा ओरैनो लागासिनो जाहांबाय अनजिमाखौ देनजानांबाय भालो हो अति राम्रो
सार आरो हेलौ नमस्ते हेलौ एन्ड नै जोंनि आर्टिस्ट प्रदि ओमफ्राय जोंनि हिर'इन ओमफ्राय जोंनि डिरेक्टर बेनिफ्राय मा होनो लिरिसिस्ट जोंना राइटार ओमफ्राय बे सिंगार बेबो डिरेक्सन जमा डाइरेक्टर बेखौ आसा खालामो गासिबो जोंनि बे नेपाली मिउजिक भिडिअखौ नायगोन अनसायगोन होननानै কিবা কৈ দিয়ক দুটামান মানে কথা হৈছে কি খুব ভাল লাগিল মই মানে ভাবাই নাছিলোঁ এনেকৈ ধুনীয়া এটা মানে কাম হ'ব মই হয়তো মানে এতিয়ালৈকে আমি এডিটিং কৰা নাই তথাপিও মানে যিখিনি মানে মই যিখিনি বিচাৰিছিলোঁ মোৰ এক্টৰ আৰু এক্ট্ৰেছৰ পৰা ধুনীয়াকৈ পাইছোঁ আৰু সহযোগ যোনে যোনে কৰিছে সাগৰ আমাৰ সাগৰ অল টিম মানে সাগৰ আছে সাগৰ কোৰিঅ'গ্ৰাফাৰ তাৰপিছত অল টিম তেওঁলোকে যেনেকৈ কোঅপাৰেট কৰিছে খুব ধুনীয়া লাগিছে আৰু মই আশা কৰোঁ খুব ধুনীয়া হ'ব আৰু আপোনালোকে মানে কমচে কম আপোনালোকে আমাৰ ভিডিঅ'টো একবাৰ হ'লেও চাব এইখিনি মোৰ মানে তৰফৰ পৰা মানে অনুৰোধ থাকিল আৰু মোৰ ডিৰেক্টৰ আছে ডিৰেক্টৰ হ'ব जोङो भिडिअखौ बनायनायाव जोबोद खस्थ' जादों जोंना माने जोबोद माने मेहनत खालामनानै जों भिडिअ मोनसेखौ बनायदों स' आसा खालामो नोंथांमोनाबो जोंखौ क'पारेट खालामगोन जोंखौ नायनानै माने एसे उत्साहखौ बारायहोगोन जा नोंथांमोना लाइक खालामो जाहाथे जों माने मटिभेटेड जाना थायो आरो इयुनफ्रावबो बे रखम जोङो मोजां प्रजेक्ट माने लाबोनो हागोनखौ जोङो बोलो मोनो नोंथांमोना जुदि लाइक खालामोबाथाय एन्ड अलस' डोन्ट फरगेट टु शेयार द भिडिअ एन्ड चेनेलखौबो डेफिनेटलि साबस्क्राइब खालामखा नोंथांमोना नै बिथां सारनि चेनेलाव हगारगोन बिसोरनाव लिंक होना दोनगोन जेराव हगारगोन बिथां सारनि चेनेलनि मुङा जाबाय SS प्रडाक्शन स' बिथांनि चेनेलखौबो अलंबारा जोंहा चेनेल मा होनना भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनगोन स' नोंथांमोना बेयाव थांनानै चेक आउट खालामबानो जाबाय बेनोसै बाय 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 थेंक इउ अल One week उनाव बाय बाय